बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ हलिचरन नार्जारिनो बडनि गोनांथि। बर'नि थरसे अलंबार मुलुगनां जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारिनो बडनि गोनांथि जादों। नोंथांनि मोनसे बडआनो आगोमा जोहोलावनिसिम बेसेन गोसा अननाय। नोंथांनि बडखौ टुइटाराव हायदाराबाद एफसि पेजआव थांनानै हलिचरन नार्जारिखौ सेलेक्ट खालाम। बडआव सानै गेलेगिरिनिल' मुं दं। गिबियाव लिस्टन कलेक्को आरो नैथियाव हलिचरन नार्जारि। नैथियाव दङ दिनै बिसायख'थिनि बड साननाय सान। दिनै 2 मे आसाम बिधान सभा बिसायख'थिनि बड साननाय सान। रायजोआव थांनाय 27 मार्च, 1 एप्रिल आरो 2 एप्रिल खालि मोनथाम खोलोबजों खुंजालांनाय बिसायख'थिनि फिथाइखौ दिनै रायजो राजाफोरा मोननो थांगासिनो। मख'नो गोनांदि माखासे खौरां बिजोंफोरा फोरमायथिनाय एग्जिट पोलनि बादिब्ला आसामाव फिन बिजेपिआनो सरकाराव फैफिनगोन। नाथाय बे एग्जिट पोलआ सैथो फोरमान जागोन ना जाया बेखौ बड साननायनि उनावसो मिथिसिगोन। थामथियाव दङ एबसुनि बारग' आफादगिरि करेन्द्र बसुमतारीखौ आफादगिरि दिपेन बर'आ खौरां लाहैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो बारग' एमएलए मानगोनां करेन्द्र बसुमतारीया गोब्राब लोमजानानै दङ। बेखौनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ साहा गुवाहाटीआव थानाय नरेन देहा फाहामसालियाव थांनानै खौरां लाहैयो। बिथां गेदेमानि देहाया थाबैनो गाहामाव फैफिननांगौनि थाखाय मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ दुलाराय रायजो राजाफोरखौ आरज गाबनो खावलायहरदों। ब्रैथियाव दङ सिलापथारनि दिमौ सनितपुराव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। सिलापथार खाथिनि दिमौ सनितपुरनि 15 नं राजा लामायाव मोनसे गिख्रंथाव गारिनि जाब्रबथाय। सिमेन्ट सापरि फारसे थांबाय थानाय AS222C 5771 नाम्बारनि गंसे मेजिक गारिया AS06 C9349 नाम्बारनि जोबोर गोख्रैथिजों खारबाय थानाय गंसे डाम्पारजों सौग्रावदों। जाब्रबथायजों मेजिक गारिया बायख्रेबनायजों लोगोसे 60 सुबुङा जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। जोखोम जानाय सुबुंफोरा फारियै जुमि नार्जारि, जयश्री सरगयारि, नीलेश्वर बसुमतारी, जोंदाव नार्जारि, सिलिकी देउरि बर', नासबी बसुमतारी, दिन गयारि, सुगुमसा बसुमतारी आरो सानसुमा सरगयारि होननानै मिथिनो मोननाय जादों। जोखोम जानाय साफ्रोमखौबो सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि हालामनि जयपुर गामिनि होनना मिथिनो मोन्दों। गोब्राबै जोखोम जानाय सा 8 सुबुंखौ मोजां फाहामथायनि थाखाय डिब्रुगड़ फारसे दैथायहरो। बाथियाव दङ बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि सिगां क'क्राझाराव हाथियार बोखांनो हायो। मैया क'क्राझार जिल्लायाव बिधान सभा बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि आगोल मोनसे इसिङारि सुलुंनिफ्राय बिथा संदाननानै क'क्राझार पुलिसारि रिजार्भ हाग्रा ओनसोलनि उल्टापानि दिगलि ओनसोलनि राइट नाम्बार 4 आरो 5 निफ्राय AK-56 राइफल गंथाम, गंसे मेगजिन आरो गर 52 गुलि बोखांनो हायो होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। मैया क'क्राझार जिल्लानि एसपिनि मावखुलियाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों आसामनि ADGP LR बिष्णय आरो क'क्राझार जिल्लानि एसपि राकेश रशना फोरमायो दि थांनाय एप्रिल दाननि 25 खालार खालि गसाइगाव बन्धन बेंकनिफ्राय सिखावफोरा 5 लाख रां लुथिनायनि उनाव जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ गोख्रों संदानगासिनो थानाय समावनो उल्टापानि दिगलि ओनसोलनिफ्राय हाथियारफोरखौ बोखांनो हायो होनना फोरमायदों। ADGP LR बिष्णयआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबावो दि गसाइगाव बन्धन बेंकनि रां लुथिनाय जाथायजों लोब्बा थानाय दायाव चिरां जिल्लानि सत्त सामथाइबारि गामिनि प्रजितशील बसुमतारीखौ काराइगाव बडलेण्ड धाबानिफ्राय हमनाय जादों होनना फोरमायदों। ADGP LR बिष्णयआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबावो दि गसाइगाव बन्धन बेंकनि रां लुथिनाय जाथायजों लोब्बा थानाय दायाव चिरां जिल्लानि सत्त सामथाइबारि गामिनि प्रजितशील बसुमतारीखौ काराइगाव बडलेण्ड धाबानिफ्राय हमनाय जादों होनना फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।